बिराद गोजोनथाव बाथ्रा बियो आरो बेखौ जोङो मोनसे जारिमिनारि जोङो सानना लानांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेथु बैसोआ 55 बोसोर जाबायमोन आरो बे 55 बोसोर जाफैनायनि समसिमाव बर'नि जारिमिनाव बेखौनो जोङो नेनानै थादोंमोन। हयथ' दिनै जिहेतु बिटिआर जाबाय, जिहेतु बिटिआरनि दफानि मावफुंनांगौनि गोबां हाबाफारि थाबाय। दा बे बाथ्राखौ सावरायनानै बर' जाथि दानायनि जे बृहत्तर बर' जाथि दानायनि जे बड'फानि जे उद्देश्यमोन बेखौ हासिल खालामनांगौनि थाखाय जों गोबाव सम रायलायबाय। रायलायखांनायनि गेजेरजों गोबां जोंहा माखासे हाबाफारिफोर लादों। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, बिनि दारै जे बर' हारिखौ गोजोनथियारि मोनसे गायसननांगौनि हाबाफारि, बिनिफ्राय जोंहा सोलोंथाइनि सायाव मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि सायाव जोङो सावरायनाय जाबाय आरो माखासे हाबाफारि लानाय जाबाय। बिनि गेजेरै समाजखौ फोसाबनायनि थाखाय जोंहा गोबां हाबाफारि जोङो सावरायबाय, लानाय जाबाय। थ' बेफोर गासै हाबाफारिखौ मावफुंलांनांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव जोंहा खोब माने लिडारशिपनि जोंहा प्रयोजन जादों। बे हिसाबै दायो जायफोर बिथांमोना जे हाबाफारिफोरखौ जे एक्टिभै जे रल लानानै खामानि मावदों, स्पेसियेलि जोङो बाख्नायनांगोन मानगोनां आफाद बारग'लांनाय आरो दानि गोदान जिथु आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो गाहाय नेहाथारि मानगोनां फनेन्द्र बसुमतारी, लोगोसे आफादगिरि लोगो आफादगिरि मानगोनां बिथां खोरोमदाव औवारी, लोगोसे रोमदोन बसुमतारी, बिथांमोननि जे लिडआव जे दायो जे हाबाफारिया सोलिबाय थादों, दा बेफोर गासै हाबाफारिफोरखौ आरोबाव जों एक्टिभै मावलांनांगौनि थाखाय बिथांमोनखौनो आरोबाव गोदानै जोङो बिथांमोननि सायावनो जोङो दायथ' होनानै जे बिथांमोना जाहाथे बै फैबाय थानाय समाव जोंनि जे मावनो गोनां हाबाफारिफोरखौ खोब एक्टिभै मावलांनो हायो। आरो गमामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जे बुंलांनाय होलांनाय जे बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौनि खामानिफोर, बे खामानिफोरखौ एकदम 100आव 100 मावफुंनांगौनि थाखाय दायो बे 55थि जे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों थान्दै मेलनि गेजेरजों आङो ओरैबायदि जे बे थान्दै मेलखौ सामलायनानै गोजोननाय मोनदों, खोब आब्रुथिनि गेजेरजों आरो खोब डिसिप्लिनखौ जों लाखिनानै जोंनि गासै डेलिगेट्स बिथांमोनहा बे हाबाफारियाव जगदान होनानै जे फैबाय थानाय हाबाफारियाव जे गोदान जे जोंहा बडिनि जे फर्मेशननि जे हाबाफारियाव बिथांमोनहा बाहागो लानानै गमामा बयनिबो गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां, लोगोसे गाहाय नेहाथारि फनेन बसुमतारी बिथांमोनखौनो गोदानै सायख'बावनानै फैबाय थानाय समाव बिराद आब्रुथियै खामानि मावलांनो थाखाय जों बयबो खौसेयै मेसेब थाबनानै बिखायाव दांनानै आत्मा बिसास लानानै बिथांमोनखौ जों गोदानै सायख'नाय जाबाय। आरो जोंहा फोथायनाय दं 100आव 100, 100आव 100 जे बिथांमोना फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन। जिहेतु दिनै नोंथांमोनाबो मिथिबाय जे बिटिआरनि बाउन्डारिया बारायसिगोन बा बारायबाय अलरेडि। जोङो बेजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिफोर BKWCनि जा मावनो गोनां हाबाफारिफोर थाबाय, ओरैहाय बड'फा मिशननि थाबाय, सोलोंथाइनिफ्राय गासिबो बिथिङाव बिथांमोनहा फैबाय थानाय समाव खामानि मावगोन आरो बेबायदिनो बर' जाथिखौ गेरेमसा हारि दानायाव बिथांमोना 100 खामानि मावनो हागोन जा फोथायनाय दं। गुबुन गुबुन बिबानाव गोदान बिबानगिरि सोनाय जादों नामा? दा बेवहाय ओरैनो स्पेसियेलि दा जोंहा माखासे गोदान जिथु फैबाय थानाय ओरैनो मोननै मोनथामसो एसे मेजर नङा आरोखि, माइनर चेन्ज खालामनाय जादों। जेनेबा बुंथिगिरि, बेनिफ्राय ओरैहाय जोंहा सेक्रेटारि, बिदिनो माखासे गोदान 7 साबासो बा 6-7 जनसो गोदान बिबानगिरिफोरखौ जायफोर निउ कामारफोर दायो जे जोंनि फंबायफोर बिनानावफोर बिथांमोनखौ जों सोसनना लानाय जादों, जाहाथे इयुनाव बिथांमोनाबो माने उननि समाव दैदेनलांनो हायो। बेखौ नोजोर बोनानै जोङो माखासे गोदान बिबानगिरिफोरखौ जोङो बेहाय सायख'नानै लानाय जादों। गोबां खामानि मावदों एबसुआ, गोदान बिबान मोननानै जेनेबा खामानि मावनायनि बेलायाव रायजो राजाफोरखौ मा आसा हरगोन आरो मा मेसेज हरगोन? बिराद गोजोनथाव बाथ्रा जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनो खोथा नङा, 55 बोसोर जाबाय एबसुनि जन्मआ। आरो बेनिखायनो जों बुंबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जों जन्म जाखांनायनि उनावहाय क्रेडिट लानायनि बाथ्राल' नङा, मानोना एबसुजों चेलेन्ज खालामनो गोबां आफादफोर जन्म जादों बा बेबायदि जन्म जालांबाय, चेलेन्ज खालामबाय, खिन्थु बिथांमोना गाव गावनो जन्म जाखांनायनि उनावहाय एबसुजों चेलेन्ज खालामनानै बिथांमोना गावसोरनो गोमालांदों। थारमाने एबसुआ गाव गोसो जानानै, जों गोसो जानानै क्रेडिट लानायनि बाथ्रा नङा। जोंनि खामानि मावनायानो रायजो राजाफ्रा दिनैसिमबो एबसुखौ फोथांनानै दं। एबसुआव नांगौ समाव दै लुनानै होनाय, एबसुआव नांगौ जायोबा हासार होनाय बा एबसुखौ इनकारेज खालामग्रा गोबां रायजो राजाफ्रानो दिनै एबसुखौ बे फरजासिम लाबोदों। आरो बिनिखायनो दिनैबो जों बेखौनो मोनसे बिराद मोनसे आत्मा बिसास जे दुलाराय बर' फरायसा आफादा दायो जिफोर गोदान बिबानगिरिफोर मोननाय, बे मोननायनि दारै जोङो बेखौनो दिनैनि गेजेरजों जों फोरमायनो लुबैयो जे फैबाय थानाय समाव बर' हारिनि गांनाय उखैनाय
गासिबो समस्याफोरखौ फैबाय थानाय समाव जों मावनो हागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों जेखिनि हाबायावनो जाथों समाजनि सोलोंथाइनि रांखान्थिनि राजखान्थिनि जेरावखि जायाथों मानो गमामा फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादजों जेब्लायबो मदद होगोन आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों जेरै हायो बर' हारिखौ गायसननांगौनि थाखाय जों हाबा मावलांगोन बेवहाय जेब्लायबो जोंनि रायजो राजाफ्रा एबसुजों लोगोसे खामानि मावफागोन जोंहा बिसास दं।